Hello guys, welcome back to my Pitangki Vlog YouTube channel. दिनैनि भिडिअआ गुबुन रोखोमनि जागोन। जोबजासे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना कमप्लिटली दिनैनि भिडिअखौ नुनो मोनगोन। दायो आं बुंथ'आ, नोंसोरो फारसेनिफ्रायनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेबायदि फिसियो नै ओरैहाय। दा मोजां साफा क्लिन मा लाखिखायो नोंसोर नै फिसिनाया। सोलोंनानै लानांसिगोन अमा फिसिनोहाय। नै माबायदि क्लिन साफा बानायनानै दोनो मालाय बिसोरो। नै बेयावबो दङ नै, आरो बै मोनसेयावबो दङ, ओमफ्राय नै ओरै सिंजों दंबावो। गेलेबाय अमा फारामावहाय। नै लांफैजोबबाय सोरबा सोरबा। दै गुदुङाव दांबायलै नै माबायदि गदों नै। आंनि हाब बेदरफ्रा जाग्राफ्रासो दा जाग्राफ्रा फैलादोलै। गोजोनबाय नै गाइस, नाया अमा बेदर ना। नै बिबुबो दंबावोसो। दालिया मोनजोबबायानो नै, संग्राया नै जोंना खोमसिबोदोंलै। Enjoy. Only 3 साथामल' दङ। औ, ओमफ्राय दाना टेन्ट हाउसआ थांनांबावगोनसो। जोबनाय गासिबो बिराद खस्थ' खालामोलै, खिन्थु दहायबो फुंनि खयथामोनलाय, 4:30 थांबाय ना। बार दङ बाहेराव। हाबा दङलै जोंहा नै बेंगालराव दिनै हाबा दं। हाबानि साजायदों, हाबानि। सान्दुङा लाजाया। डेक'रेसननि बेलुन बानायलादों नै ओरैहाय। बे रिंआनो जागोन आरो भिडिअआ। दे ओरै नाहर, देखायनो थिनदों नालाय दे। थाखोमाहैबायसो, बुंनो नाङामोन, आं स्रि लादों। नै बेलुना जा गोबांनि जाबाय। मोनसे सुवा नै गेलेबायल' थादों। औ बिदि जागोन दा, दे बिदिबो जानो। नै डेक'रेसन खालामदों आरो खालामदों। सोरनोबाफोर नांगौला हाय लांफैबानो जाबाय। अननानै होबावथोंसै नै। मानसिफ्रा गिदिर गिदिर नालाय लामा फिसा जाबाय। जाहैबाय फिसा गिदिरसो नाया। आइजोफ्रा सुइजारलेण्डनिफ्राय। जोङो
सोरबा सोरबा मिथियोना मिथिया जानो हागौ गासैबो मिथिखागौआनो दिनैनि दिना जाहैबाय जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव दिन इसोरा जोंखौहाय 10 बोसोरसिमहालागै जोंनि गोबांथार खैदानफोर जानो गोनां आनजादफोरनिफ्राय रैखा खालामनानै दिनैनि नैबे बे 10 बोसोर बे 10 बोसोर दिनैहाय कमप्लिट जाबाय जोंनि हाबाया दा बे 10 बोसोर कमप्लिट जानायनि थाखायनो आङो गोजाम बोसोरखौहाय बिदाय होनो आरो गोदान बोसोरखौहाय बरायनो थाखाय रायजो राजा बिदा फंबाय आइ आफा बयखौबो आङो बेयावहाय खावलायहरनाय बायदि नोंथांमोना फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजोंहाय आङो जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय सानबाय जायफ्रा आनमेरिड जायफ्रा दासिमबो जुलि जायाखै आरो जायफ्रा मेरिड जाखाबाय जुलि जाखाबाय बयबो मिथिखागौ फेमिलि दानायाव न'खर संसार दानायावहाय माबायदि अबस्था जायो एसे एनै माब्लाबानि समावहाय गेंग्रें गुंग्रेंआ जाखायोखा बियो थाव संख्रि बानलुनि थाखाय नाथाय बेखौहाय माब्लाबाबो सिरियास साननानैहाय गावनि न'खरफोरखौहाय केयर बेथेर खालामनानै लानो साननानै दा बेखौहाय आङो जायफ्रा आनमेरिड बिथांमोननि थाखाय बे बाथ्राखौ बुंबाय आरो जायफ्रा दासिमबो जुलि जायाखै नोंथांमोना जुलि जानो सानदोंब्ला जाय लाइमोन सिख्लाखौहाय जाय आइजोखौ नोङो सायख'दों लाइफ टाइम नोङो जुदि जुलि जानानैहाय संसारखौ जालांनो जुलि जा मानो होनबा जुलिया एसेल' नङा हाबा जाबाय होनबाथाय बाला गुदुङावहाय गाब्र'बाय बाला गुदुं गाब्र'बाय माने न'खर संसारखौहाय नोङो बिबान बाननानै लानांगौ दा बेसेखिनिखौहाय जोङो 10 बोसोरसिमहालागै गोबां सैथाननि आनजादफोरनि गेजेरजोंब्लाबो सोरनि उनावहाय जों मोजाङै मोजां सौसिबोबाय आरो फैबाय थानाय साबसिनबावसो जोंखौहाय जेसेबां बे संसारावहाय थांनानै होनदों ना जोंनि न'खर थाबोनाय आरो जाथि खुरमा आरो जोंनि बिसि फिसाय न'खराव थानानै आरोबाव खनसेबाव आङो बयनिसिमबो गोजोननाय बावबाय आरो जोबनायाव जोंनि न'खरनि थाबोनाय न'खर आरो आंनि बिसिनि न'खर गासैबो थाखाय जोंनि थाखाय खामानि मावनाय दांनाय जोंनि न'खर संसार दानायनि थाखाय आरो खावलायनाय जाबाय Don't dust. आरो बेजों लोगोसे गुसुङै गावनि एक्सपिरियेन्सखौ जों लोगोआव बुंलांगोन हाबा जानायनि सोमोन्दैहाय नंगौ 10 बोसोरा गोलाव सम गुसुं नङा बियो 10 बोसोरनि गेजेराव मा जादों मा जायाखै गावसोरखौ बारलांबाय मोजां गाज्रिनि गेजेराव माब्लाबा माब्लाबा सल'आफोरबो थायो बे थांबाय गासैबो इसोरा दैदेनबाय 10 बोसोर गोलाव सम बेनिखायनो दिनै इसोरखौ हामबायनायनि मुङाव बे प्रग्रामखौ खालामनाय जाबाय जोंबो बाहागो लाफानो मोननानै गोजोननाय मोनबाय नोंथांमोनजों लोगोसे गासैखौबो आंनिफ्रायबो गोजोननाय जासिबाय हामखावलांनो हायो बेनिखायनो जों आफा इसोरनियाव जोंबो गासैबो हामलायथिनानै आरामनिफ्राय जों आर'ज खालामनानै होयो बेयाव फैनाय साफ्रोमबो आरो बेनि उनाव जोङो जोंनि मानवनि फारसेनिफ्राय गुसुङै जोङो इसोरनि रावखौ खोनासंगोन जोंनि प्रग्रामा बेबायदिनो जागोन आरो बे प्रग्रामनि जोंनि गेजेराव दानबो लाबोबाय दानखौ आर'ज खालामसै जोङो बेबो इसोरनि गिदिर खामानियाव बाहायजानो हानाय बायदि जायो जों लोगोसे जों आर'ज खालामो आदानि थाखाय जों लोगोसे आर'ज खालामो जों आर'ज खालामनानै जायोब्ला जोंनि न'खरफोरा एसे मोजां फोरबोआव फैयो बेनिखायनो साफ्रोमबो जायफ्रा हाबा जानाय बेयाव माखासे बादै बा जों बेखौ जों बुंदों नोंथांनि मेरेजआ जुदि गड सेन्टार मेरेज नङाब्ला बेनि गेजेराव गोबां जुदि जाथायजों जुदि थांनो गोनां जादोंब्ला आं दिनैनि बे एनिभार्सारि साफ्रोमखौबो मोनसे फिनान्सियेल मेरेज गड सेन्टार मेरेज लानानै बोलो लानानै मोनसे बुजायदों लोगोसे आं गावखौबो उन्दै समाव सिन्था खालाम सिगांनो जोंनि मेरेजआ माने जोंनि सिगां अननाय मोननांगौ जोंनि अननायफोरा बिसोर बांसिन जानो नांगौ आं जेरैबायदि प्रथम आंनि हिन्जावखौ हाबा खालामनानै बे अननाया जोंनि बारासो जानांगौ आरो जों जेब्ला नुयो जोंनि जिथुनाखि आइजोआ सौन्दर्यआ खमायलाङो अके हौवानि अननायाबो खमायलांसै बिदि सुबुयो जों अनेक समाव आरो बिनि उनाव गोबां रोखोमै सिन्था खालामो गोबां हौवाफोरा बेखायनो आं खावलायनिफ्राय गोजानाव थाङो आरो एसेबांनो आंनि हिन्जावा बुरिया मानो आं
बेसेबांनो आंनि हिनजावखौ अननांगौ आरो हौवाया जेसेबां बाराया मानो सुमिया फकासखौ अननांगौ आरो बेखौ खालामनांगौब्ला दिनै इसोरनि मोनसे बोलोखौ नांगौ आरो बेखौ गड सेन्टार मेरिजआसो खालामनो हायो आं फोथायो बिथांमोननि मेरिजआ इसोरनि इच्छाजों जादों आरो बे इच्छाजोंनो जोबोद बुंदों आरो इसोरनि बाइकनि दारा आं बेखौ थुलुंगा होनो गोसो जादों माब्लाबा फकासआ हारसिं जोंहा सानफ्लाङो नामा हाबा जानायनि उनाव I feel alone हाबा जायाखै बिसोर सानजायो I'm so alone जेब्ला आदमा सृष्टि खालामजादोंमोन इसोरखौ बे समाव हारसिंनो गावखौ सिन्था खालामदोंमोन इसोरा सिन्था खालामदोंमोन आं बिनि थाखाय मोनसे सिन्था खालामदोंमोन मानो होनब्ला आं मोजां मोनाखै बिदि हारसिं जानायखौ गासैखौनो दाबाय दंबाय गासैनो मोजां खिन्थु जेब्ला आदम हारसिं थाबाय इसोरा बेयाव खालामबाय आं माखासे खालामदों जेब्ला लांबाय इसोरनि सिगाङाव जोंनि बेगिं भाराखौ बरननानै समायना हिन्जावफोरनि सिगाङाव लाबोबाय आरो आदमाबो वा मोदोमनि मोदोम बेगिंनिबो बेगिं आंनि बियो That's the one play दिनै जाय हाबाखौ बिथांमोना सानैजों नुबाय बियो टुइन्स नङा दिनै बाइबेलाव बुंदों मेथ्यु 19:9 6आव बुंदों बिसोरो आरो जेवजा नङा बिसोरो मोनसे मोदोम होनना मोनसे one fresh blood नङाब्ला जुदि आं बेखौ गाज्रि मोनदोंब्ला आं बेखौनो गाज्रि मोनदों मिसआन्डारस्टेन्ड जादोंब्ला आं गावखौनो मिसआन्डारस्टेन्ड खालामदों बेनिखाय बे गासैखौनो बावगारनानै दिनै इसोरा बेनि थाखाय मोजां सिन्थाखौ खालामबाय आरो आं थारैनो फोथायो आरो फकासआ गावनि हिन्जावखौ आंगोनिबो आंगो होननानै थारैनो आरो बे थाखाय जायफोर हाबा जानाय साफ्रोमखौबो जुदि सानदोंब्ला आंनि हाबा जानाया गोबाव जाबाय जोंनि अननाया खमायलांदों होननानै सिन्था खालामदोंब्ला हाबा खालामदों on हाजासे नोंनि हिन्जावखौ on हाजासे नोंनि हौवाखौ on आं फ्राय 22 years जाबाय आं हाबा आं दाबो आंनि हिन्जावखौ अनो आं फोथायो आं हिन्जावखौ इसोरनिफ्राय मोनदों होननानै आंनि फिसा बायदि नङा बेनिखाय साफ्रोमबो जायफ्रा हाबा जाबाय दिनैनि इच्छानि गाराय नङा इसोरासो नोंखौ जुगायनो हायो बेनिखाय सोरबा जुदि सानदोंब्ला दिनैनि बे एनिभार्सारियाव जोंनि हाबा जानाया गोबावसै खिन्थु जोंनि गेजेराव अनलायनाय गैया जोंनि गेजेराव गोबां आंखालखौ जों खालामो जोंनि गेजेराव गोबां बाद बिबाद जादों जोंनि गेजेराव अलमस्ट डिभर्सआ लानो बेबायदि मोनसे थांखिखौ लादों जुदि सानदोंब्ला इसोरा बेयाव गोजोननाय फैयो आरो नोंथाङा दाबो रिभाइभ खालामनो हायो इसोरखौ सिगां लानानै सिगांनिखौ जि फैनो गोनां बे गासैनो टिमफोरखौ लानानै इसोरनि गनायजों मोनसे मोजां न'खरखौ जों दानि जेब्ला जोंनि न'खरा मोजां जागोन जोंनि मन्दलिफोरा मोजां जागोन जेब्ला जोंनि मन्दलिफोरा मोजां जागोन अबसे जों संसारखौ जों सोलायनो हागोन जों जुदि डिभर्सखौ जायोब्ला बुहुमाव दिनै फ्राय 50% मानसिफ्रा दिनै आमेरिकानाव डिभर्स जायो more than 50% जोंनियाव बिदि जागासिनो दं मानो जायो इट्स द हार्ट इशु बेनिखाय दिनै बिथांमोननि अन्तर मोननैजों जानाया इट्स नट इजि बेनिखाय बिथांमोननि अन्तरा बेलेग बेलेग जेब्ला बिसोर हाबा जाबाय देर one heart one flesh अब्ला बेखौ जुदि सिन्था खालामदोंमोन दिनै जिखौ भाव लादोंमोन आं जि हिन्जावखौ दिनै हाबा खालामबाय आं बेखौ अनगोन होननानै हाथनि सिगाङाव बिथांमोना प्रतिज्ञा खालामबाय दिनै बे भावखौ दिनै बिथांमोना आखुबो गोसोखांनानै इसोरनि फेइथफुलनेसखौ नायनानै बेसेबां बोसोर बिथांमोना फरायबाय आरो गासै इसोर अननायजों 10 yearsखौ दिनै इसोर होबाय गोबां स्ट्रागलजों बिथांमोना थांनो गोनां जाबाय अब्ला गासैखौनो बावगारनानै सिगांनि फैनायफोरखौ इसोरनि बोलोजों बिथांमोना आखुबार मोनसे रिनिउ खालामनो बे जथुम्माखौ नुबाय आरो इसोरनि बोरखौ बिथांमोना नागिरबाय जायफोर हाबा जाबाय इसोरनिफ्राय जानांगौ आरो बिथांमोना नागिरदो आरो इसोरनि आर'ज खालामदो आरो न'खर मोजां जानांगौब्ला थारैनो Wherefore they are no more twin but one flesh. What therefore God hath joined together, let not man separate.
stronger and stronger जागोन खावलायो बेयावनो आर'ज आरो बेखौ साफ्रोमबो हाबा जानाय लाभ अननाया फेमिलियाव stronger and stronger प्रार्थना जुदि सानदोंब्ला आंनि हिन्जावखौ अननो गोसो गैया गावनि हौवाखौ I don't like feel the love जुदि सिन्था खालामदोंब्ला come back you are in wrong position you need to love as you are loving your own flesh don't try listen by the right you are no more twin 그리고 그것을 respectfully 우리 couple signify listening to person 10 years in life legacy a forward harus kelam deh harus kelam deh you know right So tonight apa isu hamba yang dengan prokas arji sundar semua ini 10 bosor बनाओ bang एक हाथ दिखाते हैं एक support देते हैं kalau bukan milisi बनाओ kita mana demi organizing dari 10 bosor itu kita ikut sampai ini kan jenis dunia aku pun ini asal milisi बनाओ artinya sesuatu yang boleh saya berjauh ini bang sama asal hamba yang asisten di beberapa artinya intro asal pada Simonau rising untuk berusaha baik sigang harus punjaran nampu program baik hamba itu harus ada sih program lain itu pro Korea los kasih harus masuk jisu diskusi nang program itu ya ada lainnya sisi ini coba saja lainnya 이거 키우다네. 이 시봉나네. 개까분하네, 장난하는 사람. 개까 사카는 거 같아. 예, shumbelere kan. shumbelra. Masih ada naura. Şorbunas. Mana nih ini khusus apa? 왜 이렇게 그래서? 오케이. 괜찮아 보죠? kalau misalnya bisa untuk kasus sumini gitu loh
Moonbay. Đấy này không mấy. Moonbay. 오케이. 아까 고르네. 그렇지. Người taekwondo. Để từ khác là nó đủ cơ. Nó đủ khác phải. Sao bây giờ? Nơi kỳ vạ là khó loại này hay mình vậy. Sao mày đâu nói cái này đang ở chứ? nhìn lên hai ăn nhà cái này cho cái này ăn nhà cái này cho cái này 차 있으면 넣고 우리 마바를 지내자. Nhóm lắm à? 너 유튜버니시? 없는 말 없이. dorma menura. Video sih? Hah? Nè. Ơi, uang kedan nih, hijau kedan nih, chơi. Jai hijau kedan nih. Chơi hơi chơi. Foto. Foto kuning warna ada. 계산을 잡아요. 거기서 아, 네, 봉바이 돼. 네. Foto lain mana? thank you Visan thank you 네, 한 바이씩 비네니. Thank you say. Foto lain dah semua. Foto lagi. Rồi. Dah. Đây này đi để. Ini mau deh. Này photo là đấy, photo là cái này. Ý. Đây hai mấy. Mới được photo là thế nào đấy? Video na foto lah foto. Nè, gì mà. Đi ngã lên. terima kasih Apa dah? happy anniversary À, nè, anniversary này. Đây. Khỉnh ạ. Khỉnh hả vậy? Ê, mà dên để nặng. Đây.
इसोरा आशीर्वाद खालामथों दे अननायाव थेंक गड 10 बोसोर लं टाइम आरोबाव लोगो मोनलायबाय थाखागोन माथो ना दे मा होयो हाजों दे Thank you. बायसे फैनायनि